खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैहाय आङो बिराद मोनसे इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय रायलायगोन दायोथ' नै हलिया सफैगासिनो हलियावहाय बयबो रंजानो बाजानो मोजां मोनखायो नाथाय बेयावबो जोंहा माखासे साननांगौ खोथा थायो नङा होमबा जों हलि गेलेयोबा जोंनि मोखाङावनो जा बा खानायावनो जा पुरा माने रङा नांजोबो स' बेयावहाय जोंहा स्किना गाज्रि जानायनि बिराद चान्सेस थायो ओमफ्राय माखासेयाथ' लास्ट इयार आङो हलियावहाय नै बेफोरबायदि गेलेदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय आंना स्किना जा गाज्रि जादोंमोन बोरैबा जाजोबदोंमोन आरोना कालारा नांनानैहाय आङो सुनायावबोथ' कालारा खारा जा खस्थ' सुनांबाय बेजों लोगोसे आरो स्किनाबो गाज्रि जायो स' बेखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय नेचार शियरनि प'र्स एन्ड मार्क्स फेशियल अइल नै नेचार शियरनि प'र्स एन्ड मार्क्स प्रिमियाम फेशियल अइलनि पेकेजिंआ बेबायदि आरोना बिराद मोजांखा ओमफ्राय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो नोंथांमोना बेखौहाय मोननो हागोन स' थाबैनो थांनानै बेखौहाय बायहैनानै नोंथांमोना फोनबानो जाबाय बिराद मोजां रिजाल्टखौहाय मोननो हागोन आरोना स' बेयो गुबुन थावनिफ्राय गुबुन अइलनिफ्राय एकदम डिफरेन्ट मानो थाखाय आं नोंथांमोननो बुजायगासिनो स' बेखौहाय जोङो हलि गेलेहैनायनि सिगां फोननांगौ एप्लाइ खालामनांगौ स' बे एप्लाइ खालामनायावहाय मोनसे लेयार जानानै थायो बेयो जोंनि स्किनखौहाय मयस्चाराइज खालामो मयस्चाराइज खालामनायजों लोगोसे जिहेतु जोङो हलिखौहाय आउटडोरावनो गेलेखायो न जेनेबा बाहेरायावनो गेलेयो इनडोरावथ' जोङो गेलेया स' बे आउटडोराव गेलेनायावहाय जोंनि साननिफ्राय जोंनि स्किनखौहाय प्रटेक्ट खालामो आरोना बे अइला स' मोननै खामानि मावनाय जायो मयस्चाराइजार प्लास साननिफ्राय प्रटेक्ट खालामो स' डिफरेन्ट अइलनिफ्राय बेनो डिफारेन्सआ जे बियो मयस्चाराइजार प्लास साननिफ्राय प्रटेक्ट खालामो जोंहा गोबां रोखोमनि थावफोर दङ जेरैहाय कक'नाट अइल बा बहुद दङ आरोना नैबेखौहाय स्किनावहाय एप्लाइ खालामोबा बिराद मोजाङै एबजर्ब खालामजोबखायो आरोना मोजां आलदा अइला जोंनि कालारखौथ' खारहैयो मयस्चाराइजल'सो खालामा खिन्थु सान प्रटेक्ट खालामा स' बेनो आरोना डिफारेन्टआ मोनसे लेयार बानायनानै दोनो जिहेतु बेयो अइला नेचार शियरनि प'र्स एन्ड मार्क्स फेशियल अइला बेनो मोजांसिन खोथाया जे मयस्चाराइजबो खालामो आरो लोगोसे सान प्रटेक्टबो खालामो आरोना बिराद मोजां बेयो नेचारेल अइल जिहेतु बिराद मोजाङै जोंनि स्किना माने थाबनो कालाराबो खारो जोङो हलि गेलेखांनायनि उनावबो जेबो टेनसन लानो गोनां जाया आरोना कालाराबो थाबनो खारो बिराद मोजां आरो बेनिख्रुइ साबसिन खोथायानो जाहैबाय बेयावहाय मरिंगा अलिभेरा मोनो आरोना स' गोबां रिसार्चेस आरो लोगोसे आयुर्वेदायावबो बुंनाय जायो जे मरिंगाया ओरैबायदि बेस्ट माने जिनिस जे जोंनि स्किनखौहाय बिराद मोजां खालामनानै लाखियो आरो लोगोसे बेखौहाय बयबो इउज खालामजायो आरोना आरो बियो इउभि रेडिएसन्सनिफ्राय प्रटेक्ट खालामो आरो लोगोसे जोंनि स्किनखौहाय बिराद मोजाङै डिपलि मयस्चाराइज खालामनानै लाखियो हाइड्रेटेड खालामनानै लाखियो आरोना स' एबारनि हलियावहाय बयबो टेनसन फ्रि हलि गेले आरो लोगोसे बे प'र्स एन्ड मार्क्स प्रिमियाम फेशियल अइलखौहाय फोननानै थांदो आरामसे हलि गेलेदो सान्दुं गोसायाव गेलेनो ना न' सिङाव गेलेनो ना मा कालारनि फोननो बेखौनो फोनदो गेलेदो आरामसे इन्जय खालामदो टाइम स्पेन्ड खालामदो आरो लोगोसे बियो 100% नेचारेल जेबो साइड इफेक्टबो जाया आरोना बिराद मोजां नोंथांमोना खेबसे इउज खालामनानैलाय स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनाय दंखायो आरो थाबैनो थांनानै नोंथांमोना बेखौ बायहैदो आरो लोगोसे फोनदो हलियावहाय हलि फोनहैनो थांनायनि सिगां स' आसा खालामो नोंथांमोना बेखौ इउज खालामनानै मोजां मोनगोन गोजोन्थों